गसाइगाव सेसुसबे बिसंगठन बिरंगनानि बानजायनायाव दिनै मुलुगनां आबहावा सान फालिदों। गसाइगाव प्रेस क्लाबनि 10:30 जागायनानै आबहावाजों लोब्बा लाखिनानै गोबां हाबाफारि लानानै खुंफुंदों मुलुगनां आबहावा सान। गसाइगाव सरकारि पेन्सनार आफादनि नेहाथारि कनिन्द्रनाथ दासजों लोगोसे कक्राझार सोरखारि फरायसालिमानि असमिया खोन्दोनि गाहाय रुनु देबनाथ दास, गसाइगाव फरायसालिमानि सोलोंथाइ बिफाननि गिबि बिबुंगोरा डक्टर लाबायन लहकर, गसाइगाव थानानि बिबानगिरि अमर ज्योति बायलुं आरो गसाइगाव महकुमा पुलिस बेंगिरि नबनीता शर्मा, SDPO, लोगोसे गोबां मानिजाथाव आलासि आरो ओनसोलनि सानसुमैगिरिफ्रा बे मुलुगनां आबहावा सान फालिनायाव बाहागो लायो। हाबाफारियाव SDPO नबनीता शर्मा बिथाङा आबहावानि सोमोन्दै बेसेनगोसा बिबुंथि लाखियो आरो बिफां गायनानै दिनैनि हाबाफारिखौ जाफुंसार होयो। ফিক্স কৰি দিছে, সেইকাৰণে আজিয়ে অকল আমি কৰিম সেইটো বুলি নহয়, আমি সদায় আমাৰ দায়িত্ব সৰুকৈ হ'লেও আমি বহুতখিনি কামেই আমি কৰিব পাৰোঁ। যেনে আমি ডেইলি দৈনন্দিন কৰি থকাৰ ভিতৰত আমি যেনেকৈ আমি বজাৰৰ পৰা অনা প্লাষ্টিক সেইটো যদি আমি ব্যৱহাৰ নকৰোঁ